आं दिनै नै बे अमा फार्मखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। बे अमा फार्मनि मुङा रैसुमै अमा फार्म। बेनि बिगुमाया जाहैबाय बेबिका दले बर'। बे बिगोमा बिथांजोआ बे अमा फार्मखौ जोबोर मोजाङै लुफुंनानै बेजोंनो जिउ खांनायनि राहाखौ खालामनो नाजानायखौ जों नुदों। दा बेवहाय जोङो मिथिनो हानाय बादिब्ला बड'लेण्ड सोमावसारनाय समनि सासे जिल्ला थाखोनि दैदेनगिरि कनक बर' आदाया गोख्रों नांथाबनानै दङ। बिथाङाबो बे अमा फार्म होनानै जिउ खुंनायाव बेनि प्रप्रिएटर होननानै जायखौ बुङो बिगोमाजो, बिथांखौ जोबोद हेफाजाब होदों, थुलुंगा होदों। बे अमा फार्मफ्रा गोबां मानसिखौ थुलुंगाखांहोदों आरो बे अमा फार्मनिफ्राय ओनसोलाव जेसेबां अमानि बेदर नांगौ जादों बेफोरखौ एसेब्लाबो मोनफुंहोनो हानायाव इसेबाबो हेफाजाब खालामदों, बेखौ जों नुनो मोनदों। नाथाय बे अमा फार्मखौ बिथांजोआ बेनिख्रुइ साबसिन हामसिनै खालामनो थाखाय थांखि लादों। नाथाय थांखि लानायाव हारसिङै बिथाङा हाख'वाखै। ओंखायनो बिथाङा दा सरकारि हेफाजाब मोननायखौ लुबैदों, माने बिफानारिनिफ्राय हेफाजाब मोननायखौ लुबैदों। जोंबो मिजिंथियो बिथांमोनबादि अमा फार्म होनो थाखाय दावगाबोनाय मानसिफोरनो हेफाजाब होनो हायोब्ला आरोबाव बे बड'लेण्ड ओनसोलाव बेबायदि फार्मखौ दावगाहोनायाव जोबोर थुलुंगा मोनगोन एबा जाफुंसार जानो हागोन, जों बेखौ मिजिंथिनो हायो। ओंखायनो जोंनि बे बड'लेण्ड हालामाव नैबे ओनसोलाव सालबारि बायदि गामि ओनसोलाव बेबायदि अमा फार्म होनानै गावनो जिउ खुंनो लानायनि जे राहा, बे राहाया गुबुन गुबुन खामानि गैजारोङि सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगाखांगोन आरो बे थुलुंगाखांनायानो बेकार जेंनाफोरखौ सुफुंनायाव थारैनो बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जि हेफाजाब, बे हेफाजाबखौ जोङो सरकारनिफ्राय मोननो हायोब्ला थारैनो जों जेरैबायदि बेबायदि अमा फार्म होनाय, ना फार्म होनाय आरो बायदिसिना फिसा फिसौ जि न'खर इन्डास्ट्रि, बेफोरखौ जौगाहोनायाव थारैनो मोगथां महर मोननो हागोनखौ जोङो बेबायदि बाथ्राखौ बुंनायजों लोगोसेनो मिजिंथिनो हायो। बे मिजिंथिनायजों लोगोसे थारैनो जोंनि सरकारि बिफाननिफ्राय, दानि गोदान सरकारनिफ्राय थांखि लानाय जि बेकार जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बेबायदि राहानि गेजेरजों जेरैबायदि दावगानो थाखाय आखायाव लादों, बेखौ जोङो जाफुंहोनो हागोन। बेनि थाखायनो बिथांजोमोन बायदि दावगाबोनाय, न'खर उद्दगखौ फोजौखांनो लानाय, गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनो नाजानायजों लोगोसेनो फोजौखांनो लानाय, बेफोरबादिखौ नोजोर होनानै बिथां दले बर'जोनो राङारि अनसुंथाइ होनो हायोब्ला थारैनो जोबोर मोजां जागोन, बेखौ जों साननो हायो। दा बे फार्मनि अनगायै नोंथांमोना अमा बेदरनि जि आंखाल, बे आंखालखौ सुफुंनांगौ जायोब्ला बे रैसुमै अमा फार्मनिफ्राय लांफैनो थाखाय नैबे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट लायोब्ला बे कन्टेक्टनि गेजेरजोंबो नोंथांमोना मोननायनि राहाखौ खालामनो हागोन। नैबे कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय, कन्टेक्ट नाम्बारा जादों 9678273539। आरोबाव कन्टेक्ट नाम्बारखौनो खेबसेयाव बुंबावनो नागिरदों, 962782735339। बेखिनियानो, एसेनोसै, गोजोन्थों।